खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जों मोनसे इम्पोर्टेन्ट गोनांथार मोनसे टपिक दा बे जाहैबाय VCDC सेक्रेटारिनि जब दा बेनि सायाव गोबां कनफिउजन गोबां गोनो गोथो जाबाय दङ दा बेखौ जोङो क्लियार एबा फुल डिटेल्सआव जों सावरायनि दा बेखौ भिडिअखौ जोबजासिम नायलां दा नोंथांमोना दा VCDC जब एबा बायदिसिना माखासे जबखौ माने दानबाय होननानै खायसे सुबुंफोरा दा बेखौ गोनो गोथो जागासिनो दं अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो जोबजासिम नायलांबा नोंथांमोना दा भिडिअनि गेजेरजों दा क्लियार एबा फुल डिटेल्सखौ मोननो हागोन दा VCDC सेक्रेटारिनि जब दा बेखौ मानगोनां प्रमद बर' बिथांनि सरकार एबा UPPL BJPनि सरकार दा बै समाव सा 420 दा केन्डिडेटखौ माने जब होदोंमोन जबनि एपइन्टमेन्टखौ होदोंमोन दा बै जब दा बेखौ लानानै गोबां मानसिया दिनै गोनो गोथो जागासिनो दं दा बेनि साख्रिखौ दानमारबाय नामा दा बेफोरबायदि खायसे गोनो गोथो दा बेनि सोमोन्दै जों सावरायनो दा बे जाहैबाय दा बेखौ 420 पस्टखौथ' सिगाङो माने गोजाम सरकार होलांबाय नाथाय दायो बैफोर जबखौ एबा बैफोर साख्रिखौ दानबाय होननानै दा गोबाङानो गोनो गोथो दा बेखौ जोङो दा मिथिनो हाबाय दा बे जाहैबाय दा नैबे समाव दा BPFनि सरकार दा BPFआ सरकार दाबाय दा BPFआ गोख्रोङै मोनसे मेजरिटी दा देरहानो हानानै सा 28 एबा 28 समस्तिनिफ्राय देरहानानै दा बिथांमोना मोनसे सरकार दाबाय दा बै सरकार दाखांनायनि उनाव दा मानगोनां देरहासार बसुमतारी बिथाङा मोनसे माने एसेम्बलि सेसन जखांनायनि उनाव दा मोनसे माने फोरमायनानै होदोंमोन दा बैखौ लानानै गोबाङानो गोनो गोथो दा बे जाहैबाय जों नटिसखौ अब्ला नायदिनि नटिस नायनानैबो जोङो माखासे मिथिनो हागोन दा नटिसनि सिगाङै जों दा बेखौ नायग्रोनि दा बिथाङा ओरैबायदि बुंदों दि मा VCDC आरो बे TLCC दा बैखौ डिजल्भ खालामबाय दा बेखौ सेफायबाय केन्सेल खालामबाय होननानै दा बुंदोंमोन दा बै केन्सेल खालामनायाव जाहैबाय दा VCDCनि एबा TLCCनि खायसे कमिटि थायो खायसे लाइक माने चेयारमेन खायसे TLCC चेयारमेन दा बायदिसिना बेफोरबायदि कमिटि बहाबा माने मिउनिसिपाल बर्डनि टाउन कमिटिनि मोनसे माने चेयारमेन दा बैफोरबायदि खायसे माने बेफोरखौ दानबाय होननानै केन्सेल खालामबाय होननानै दा मानगोनां देरहासार बसुमतारी बिथाङा बुंदोंमोन दा बैखौ लानानै दिनै माने पाब्लिकआ रायजो राजा बिथांमोना बेखौ दानमारबाय दा VCDCनि गासै साख्रिखौ माने केन्सेल खालामबाय दा बेजों लोगोसे गासै माने बायदिसिना पुराना सरकार एबा गोजाम सरकारनि जा एपइन्टमेन्ट होनाय दा बैफोरखौ दानबाय होननानै दिनै गोनो गोथो नाथाय नैबे समाव दा बिथांमोननि साख्रिखौ दानबाय होननानै जेबो बिदि माने जायाखै आरो बिसोरनि इनभेस्टिगेसन सोलिदों हाइकर्टआव नाथाय बैनिफ्राय दिनैसिम डिक्लेयार खालामाखैदि माने इलिगेलि साख्रिखौ हमारदों दा बेफोरबायदि मोनसे डिसिसनखौ लानायखौ एबा बेफोरनि रिजाल्टखौ जों मोननाय जायाखै दा बे समाव जोङो दा साख्रिखौ दानबाय होननाय दा बे बाथ्रायाबो नंखाय नाथाय दा बेखौबो बुंनो हायोदि जे माने इलिगेल बुंनाय बाथ्रा दा बे बाथ्राखौ दिनैसिम इनकुवेरि खालामनानै रिजाल्टखौ होनो हायाखै दा बेनि थाखाय दिनै साख्रिखौ दानगोन एबा साख्रिखौ केन्सेल खालामगोन बुंदोंमोनब्लाबो दासिम दा बेफोरबायदि आपडेट गैथ'वा दा बेखौ गोनो गोथो जानानै लाब गैया मानो होननानै बुङोब्ला दिनैसिम माने जेबो आपडेट गैया साख्रिखौ केन्सेल खालामजोब्बाय दा बिदि नङा नाथाय मोनसे VCDCखौ केन्सेल खालामबाय VCDCनि खायसे कमिटि गोजाम मोनसे कमिटि दा बेफोरखौ केन्सेल खालामबाय दा बे खोथाखौल' जों बुंनायखौ मोनसे माखासे सर्सनि गेजेरजों जोङो बेखौ मोननाय जादों अब्ला दायो जोङो मोनसे नटिसखौबो नुनो मोननाय जादों दा बे जाहैबाय माखासे सर्सनिफ्राय जों बेखौ मोननाय जादों बे जाहैबाय दा BTC सेक्रेटारिनि एबा प्रिन्सिपाल सेक्रेटारि दा BTCनि दा बेनिफ्राय मोनसे नटिस ओंखारदों दा बे जाबाय अफिस मेम'रेन्डाम ओंखारदों दा बेयाव जाहैबाय गासै VCDC TLCC एबा मिउनिसिपाल बर्ड दा बैफोरखौ माने डिजल्भ खालामबाय होननानै दा बे नटिसखौबो जों नुनो मोननाय जादों माखासे सर्सनिफ्राय जों बेखौ मोननाय जादों दा बेयाव जों बुजिनो हायो दा कमिटिनि गोजाम कमिटिनि दा मेम्बार दा चेयारमेन दा बैफोरखौल' डिजल्भ खालामबाय एबा केन्सेल खालामबाय दा बे नटिसखौ जोङो माखासे सर्सनिफ्राय जोङो मिथिनो मोननाय जादों अब्ला जोङो दा बेयो कनसेप्टआ क्लियार जाबायदि माने VCDC सेक्रेटारिनि जबखौ दानाखै दा दाननायनि जेबो नटिस गैथ'वा नाथाय बेनि कमिटिफोरखौ माने सेफायनानै दायो गोदान कमिटि दाफिनगोन दा बेफोरखौ जोङो मोनसे साननानै लानो हायो एबा खायसे जों सर्सनिफ्राय दा बेखौनो मोननाय जादोंदि जों माने दा बैफोर जबखौ केन्सेल खालामबाय माने एपइन्टमेन्टखौ दानबाय होननानै जों जेबो नटिस मोनाखै दा बेखौनो जोङो रोखा जाबाय अके लोगोफोर अब्ला नोंथांमोननि गोसोआव माबाफोर गोनो गोथो दंबावोब्ला एबा माबाफोर गोनो गोथो साननाय दङब्ला दा बेखौ कमेन्ट खालाम दा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर आं मोनफ्रोमबो कमेन्टनि दा रिप्लाइ एबा एन्सारखौ होनो नाजागोन अके गोजोन्थों